लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दिनै आं न'आव दंफैयो आरोना खरायाव सिमलायाव ओमफ्राय दा बिसिनाव काति गासानि फुजा जायो नालाय 6 दिन ओमफ्राय बेखौ नायनो थांनो नागिरदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायलांदो माबायदि जादो बेखिजानि काति गासानि फुजाया गल्डेन जुबलि आरोना मानसि जाथाराखै लोगोफोर दिनैसो फार्स्ट ना ओमफ्राय गाबोननिफ्राय जागोन आरो ना ओमफ्राय सोरखि माखिफोरखौबो दासो खालामबाय थादो आरो ना र' बेलेग नायनो नै इदियासो मोजां नै थांखासिगोन लोगोफोरा गालांजोब्बाय itu huru isi next nanggal pulis ini kenapa bapak nih pulis mesik kan nih ayo लोगोफोर बेहाय सार्केस आरोना दासो मावगासिनो बिसोर खामानिखौ गाबोननिफ्रायसो स्टार्ट जागोन आरो ना दिनैसो फार्स्ट नालाय ओमफ्राय बैनो सोरखियाखि मा मादों ट्रेन सेनबो दं खोमा ना बै गथ'फोरनि बा खोमसि दा इखि लायदों आखिना नाम्बारानो गैया खोमायाव मा नाम्बार बिलाय 179 कलमसो मा जागोनसो 20 थाखा कलम फैसाखौ होनाय पकेटाव दोनदों नायो ओइ गस्लायाव हुगार दे मिनासा नायदो नै लाखि नोंगोना नोङा इदि हुगारबाय था साफा हुगार Nil. Iya nambar gaya jarang kan nggak? Nambar gaya. Nah gaya, itu gaya. Zero. Pauten lo mencet mana nih? Dokumen ini lagi lihat lagi dia lagi keluar. Gaya aku sih. Bisa neng bisa. Itu akan bro. Nih aku nanggu. Bisa ke? Ya. Bisa bodoh deh. Oke dah. Tambor kali nada nih. Weh dohona ya. Sini apa tuh sa?
जोंफोरा लोगोफोर बारा मोजां जायासै आरोना गाबोनसो बांसिन मोजां जागोननो माखो बाबा जागोन दे बाबा माबा पुलिस गार्ड लादों ना इबो होननाय थांसै लोगोफोर